खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दिनै बुहुमनाङै वार्ल्ड टुरिज्म डे फालिदों। मार्केट इटायाव स्कुल बास जाब्रबथाय खुनुरुखुमै जिउ रैखा। दुर्गा फुजा कमिटिफोरनि थाखाय एसअपि फोसावदों। रायजोआव थाबैनो मावफुंजागोन वान नेशन वान स्टुडेन्ट आइडि आफार आइडि रेजिस्ट्रेशन। रायमना नेशनेल पार्कआव साखोन सिखोन एबा दाखोर सिबनाय हाबाफारि। बेंगालराव आलफा उदांनि सासे मावबादिखौ ग्रेप्तार खालामदों। लामा जाब्रबथायाव बाइक सालायग्रानि जिउ खहा। हटेलाव खामानि मावग्रा सुबुंखौ देगारजों गाग्लोबग्रा दायनिगिरिखौ ग्रेप्तार। मानास हाग्रामायाव गान्दानि गाग्लोबनायाव गुबुन मासे गान्दाया गोब्राब जोखोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै 27 सेप्तेम्बर वार्ल्ड टुरिज्म डे एबा बुहुमनां दावबाय सान। बुहुमनाङै दिनै गुबुन गुबुन जायगायाव समाजारि, हारिमुआरि, रांखान्थियारि, राजखान्थियारि हाबाफारिफोर लानानै वार्ल्ड टुरिज्म डे फालिदों। गावबा गावनि हारिमुखौ गुबुन जायगानि हारिमुजों लोगोसे सिनायथि होलायनायनि थांखियै 27 सेप्तेम्बर अक्ट'खौ वार्ल्ड टुरिज्म डे महरै फालिनाय जायो। मख'नो गोनांदि दुलाराय बुहुमजों लोगोसे दिनै आसामावबो बुहुमनां दावबाय सान फालिदों। आसाम सोरखारनि दावबाय बिफाननि बानजायनायाव फालिनाय जादों बुहुमनां दावबाय सान। बेखौबो मख'नो गोनांदि इउनाइटेड नेशननि वार्ल्ड टुरिज्म अर्गेनाइजेशननि नोजोर होनायाव गासैबो सोद्रोमा हादरफोरा 1980 मायथाइनिफ्रायनो वार्ल्ड टुरिज्म डे फालिबोनाय जादों। वार्ल्ड टुरिज्म डे फालिनायनि गुबै थांखियानो जादों इन्टारनेशनेल कमिउनिटि आरो टुरिज्म सेन्टारफोरनि गेजेराव फोनांजाबनायनि दालां सोरजिनाय एबा मोजां सोमोन्दो खालामनाय। तिनिसुकिया जिल्लानि मार्केट इटायाव दिनै फुङाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। रिपर्ट बायदिब्ला दिनै फुङावनो मार्केट इटायाव गंसे स्कुल बासआ जाब्रबथायाव मोगा-मोगि जादों। ड्राइभारा कन्ट्रल गोमानायाव लामा सेरनि गेदेर दंफाङाव सौदावदों। AS23AC 7599 नम्बरनि रेजिस्ट्रेशन नम्बरनि स्कुल बासआ। मिथिनो हानाय बायदिब्ला जाब्रबथाय जानाय स्कुल बासआ मार्केट इटानि सेन्ट्रेल मेरिट स्कुलनि। बे जाब्रबथायाव खुनुरुखुमै जिउ रैखा मोन्दों सा 50 उन्दै फरायसुला फरायसुलिफ्रा। मार्केट इटानि इन्डिया क्लाबनि साखाथियाव जादोंमोन बे जाब्रबथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फुङावनो सेन्ट्रेल मेरिट स्कुलनि फरायसाफोरखौ फरायसालि फारसे लांनाय समावनो ड्राइभारा कन्ट्रल गोमानायाव बे जाब्रबथाया जादों। बबेखानि बे जाब्रबथायाव जोखोम जानाय फरायसाफोरखौ बोखांनानै गोख्रैयैनो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। दुर्गा फुजा कमिटिफोरनि थाखाय एसअपि जारि खालामदों कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया। गासैबो फुजा कमिटिफोरानो रैखाथिनि थाखाय फोसावनाय बे एसअपिखौ फालिथारनांगोन। एसअपि बायदियै फुजा कमिटिफोरा अरायथा नङि मन्दिरनि पेन्डेल बानायनायनि थाखाय लकनिर्मान बिल्डिं बिफाननि गनायथि लानांगोन। अर खोमोरग्रा बिफान आरो मोब्लिब बिफाननिफ्रायबो गनायथि लानानै इमारजेन्सि सिबिथायनि थाखाय जायगानि राहा खालामनांगोन। फुजानि मुङाव पाब्लिक प्रपार्टियाव बेनार पस्टार लागायनो आरो अफिस फसंनो मोननाय नङा। लामा होथेनानै फुजानि मण्डप बानायनो हानाय नङा। बेनि अनगायैबो फुजा मण्डपआव हाबनाय आरो ओंखारनायनि आलादा लामा बानायनांगोन। फुजा मण्डपआव डाक्टार आरो सावस्रि बिफानारिफोरा थाथारनांगोन। हौवा हिन्जाव भलन्टियार थिसननांगोन आरो आइ कार्ड होनांगोन। VIP आरो सेलेब्रिटि दर्शननि समाव रैखाथिनि नेमखान्थिखौ फुजा कमिटिया मावफुंनांगोन। मख'नो गोनांदि फुजा कमिटिफोरा फुजानि पेन्डेलाव अर खोमोरनायनि राहा खालामना दोननांगोन। बिहिरखौ होबथानो थाखाय हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा बेरिकेड थानांगोन। फुजा मण्डपआव लोंग्रा दैनि खाबु खालामनांगोन। लाउड स्पिकार बाहायनायाव सोदोब गुबुंनायखौ होबथानायनि खान्थिखौ मानिना सोलिनांगोन। मण्डपनि साखाथि फाखाथिखौ साब सिखोनै लाखिनांगोन आरो फुजा जोबनायनि उनाव फोसाबनानै गालांनांगोन। बबेखानि फुजा कमिटिनि बिबानगिरिफोरनि फारिलाइखौ पुलिस थानायाव जमा होनांगोन। फुजा मण्डपआव जौ आरो निसा बाहायनायखौ होबथानाय जादों।
VIP आलासि हांख्रायोब्ला 7 साननि सिगांनो पुलिसनो फोरमायनांगोन। बेनि अनगायैबो रैखाथिखौ नोजोर होनानै फुजा मण्डपाव CCTV लागायनांगोन। फुजा थावनियाव 24 घन्टा हेल्प डेस्कनि राहा खालामनो बिथोन होदों। मुसुखा फोजावहरखालि जिल्ला खुंथाया गनायथि होनाय लामाखौ मानिनांगोन होननानै SOPआव रोखायै मख'दों। नकल सार्टिफिकेट आरो नकल मार्कशीट लानाय गाज्रि साननायखौ फोजोबस्रांनो राहा लादों आसामनि सोलोंथाइ बिफाना। बे राहा बायदियै नेशनेल एडुकेशन पलिसिनि सिङाव आसामावबो मावफुंगोन वान नेशन वान स्टुडेन्ट आइडिनि फर्मुला। बे राहानि गेजेरजों साफ्रोमबो फरायसाया आफार मुंनि मोन 12 अनजिमानि मोनसे इउनिक नम्बर मोनगोन। इयुनाव मार्कशीट एबा सार्टिफिकेटफोर गोमायोब्लाबो बे इउनिक आइडिनि जोहै डिजि लकाराव गासैबो सार्टिफिकेटफोरखौ मोनफिननो हागोन। बेजों लोगोसे सोरखारि साख्रिनि बिजाथिफोरखौबो ट्रेक खालामनायनि खाबु थागोन। नाथाय इउनिक नम्बर मोननो थाखाय फरायसाया फरायबोनाय फरायसालि आरो फसंथानाव इउडिस क'ड थानांगोन पेन आरो आधार आइडि। इउडिस क'डजों लोगोसे गुबुन खाबु गैयै फरायसाफ्रा इयुनाव जेंनायाव गोग्लैनो गोनां जानोबो हागौ। बेल' नङा, आफार नम्बर जेनेरेल खालामनो थाखाय लिरनाय महराव बिमा-बिफा आरो दिथागिरिनि गनायथि लानांगोन। सोरबा बिमा-बिफाया फिसाखौ गनायथि होआब्लाबो सार्टिफिकेटखौ आलादायै लाखिनो हागोन। बेनि थाखाय फरायसालियाव फोरोंगिरिफोरजों सन्मिलन खुंगोन। मख'नो गोनांदि रायजोआव थाबैनो वान नेशन वान स्टुडेन्ट आइडि फर्मुला मावफुंनो थाखाय बृहस्पतिबारखालि गुवाहाटी नोगोरमानि TC गार्लस हाई स्कुलाव इन्सपेक्टर अफ स्कुलनि दैदेननायाव कामरुप मेट्र' जिल्लानि फरायसालिफोर आरो फोरोंगिरिफोरजों गिबि मेल खुंदोंमोन। बे मेलाव गासै 112 फरायसालिफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे फर्मुलाया मावफुंजायोब्ला फरायसाफोरा सार्टिफिकेट गोमाजायोब्लाबो बर्डआव खारथिंबाय थानांनाय नङा। डिजि लकारावनो गासैखौबो मोनफिनगोन। लोगोसे इयुनाव सोरखारि साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय बे राहाया खाबु गोनां जागोन। नाथाय नेशनेल एडुकेशन पलिसिनि सिङाव लानाय बे राहाखौ फरायसा आरो दिथागिरिफोरा माबायदि आजावना लायो बेखौसो नेथ'नांगोन। बेखौबो मख'नो नांगोन दि हादरनि गुबुन गुबुन रायजोआव बे राहाखौ लाबोनो खामानि मावगासिनो। आसामावबो 2025 मायथाइनि गेजेराव बे राहाखौ लाबोगोन सोलोंथाइ बिफाना। बुहुमनां दावबायारि साननि गोथार बुब्लियाव दावबायथाय आरो गोगो आयदाखौ लोब्बा लाखिनानै दिनै फुङाव रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटि, रायमना वेस्टार्न रेन्ज, 31 BN SSP, गसाइगाव ट्रान्जिट केम्प, रायमना आरो रायमना एक्सप'सार्स माल्टिपार्पस क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेडआ मोनसे जथाय साखोन-सिखोन हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव रायमना वेस्टार्न रेन्जनि रेन्जार पबित्र कुमार दास, इन्सपेक्टर GD काना, सियाम सइकिया, SSB 31 BN नि गासै SSB जवानसा 20 आरो साबा महिला कनस्टेबल, रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि आफादगिरि बन्दित बसुमतारी, नेहाथारि प्रफेसर बसुमतारी आरो गाहाय बोसोनगिरि सिमनाथ नार्जारी बिथांमोनहा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामदों। साखोन-सिखोन हाबाफारिनि उनाव स्वच्छता समायखिराबो लानाय जायो। साखोन-सिखोननि फारसे नांथाबना थानो थाखाय आरो बेनि थाखाय बोसोरफ्रोमबो 100 घन्टा सम होनाय। मोनसे अपारेशन खालामनायनि गेजेरजों NIA बृहस्पतिबारखालि आल्फा उदांनि सासे गोख्रों मावथि सोद्रोमाखौ संदाननायनि गेजेरजों बेंगालुरुनि बायजो ओनसोलनिफ्राय ग्रेप्तार खालामनो हानाय जायो। गिरीश बरा मुंनि सासे सुबुङा कर्नाटक रायजोनि अनेकलनि साखाथियाव थानाय जिगनि इन्डास्ट्रियेल ओनसोलाव गावनि नखरखौ लानानै थाहैदोंमोन। स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै आसामनिफ्राय दैथायहरनाय NIAनि मोनसे हानजाया गोख्रों सिग्रोमनायनि जाहोनाव गिरीश बराखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। आसामनिफ्राय खारखुमानायनि सिगांबो गिरीश बराखौ गुवाहाटी सोहोरनि गोबां जायगायाव IED लागायना दोननाय जाथायाव सोमोन्दो दंमोन होननानै मिथिनो हादों। नखरनि सुबुंफोरखौ लानानै खारखुमाना थाहैनायनि उनाव गावनि मुंखौ सोलायनानै आरो नकल फोरमान बिलाइ बायनानै गौतम मुं लानानै सिकिउरिटि गार्डनि खामानि मावदोंमोन। NIA ग्रेप्तार खालामनाय गिरीश बराखौ आसामाव दैथायहरनायनि सिगां बेंगालुरुनि बिजिरसालियाव दिन्थिग्रोनाय जागोन।
बबेखानि बेखौ ग्रेप्तार खालामनायनि उनावनो बेंगालर पुलिसखौ सोहोराव रैखाथि होनायखौ बारायनानै गोख्रों नोजोर होनो खावलायनायखौ मिथिनो मोननाय जादों। गणेशगुरिनि फ्लाइअभाराव बृहस्पतिबार बेलासि समाव हरखाबै सोमजिनाय लामा जाब्रबथायाव सासे बाइक सालायग्रा सुबुङा सौग्रावनानै जायगायावनो जिउ खहा जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला AS01FF 6642 नम्बरनि गंसे बाइकआ गंसे साखा खबब्रै गारिजों हरखाबै सौग्रावनायनि जाहोनाव बेबायदि दुखुनांथाव जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथाया जानायनि उनावनो गारिनि ड्राइभारा जाथायसालिनिफ्राय खारखुमायो, लोगोसेनो दसे समनि उनावनो लामायाव होंगो दोंगो जानायनि जाहोनाव हान्थामेलानि जेंना सोमजिखांदोंमोन। बे जाथायनि सायाव सोहोरनि ट्राफिक पुलिसआ नायबिजिरनाय जायो, बबेखानि बे जाथायनि गारि आरो ड्राइभारनि बागै जेबो मिथियाखै। गुवाहाटी पुलिसआ बृहस्पतिबार मोनानि समाव सोहोरनि लास्ट गेट ओनसोलाव देगारजों गाग्लोबग्रा सासे दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला शिव धाम मुंनि गंसे हटेलाव खामानि मावग्राया मोनानि समाव पुजा लज एन्ड रेस्टुरेन्ट्सआव खामानि मावग्रा गुबुन सासे सुबुंखौ देगारजों सुदों। बबेखानि सानैनि गेजेराव बेबायदि जाथाय जानाय समाव सानैबो जौ फेनायमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानाय पुजा लज एन्ड रेस्टुरेन्टआव खामानि मावग्राखौ मुन्ना होननानै सिनायथिदों आरो बियो माबा मोनसे खामानि लानानै शिव धाम खामानि मावग्रा हटेलाव थांनायावनो बेबायदि जाथाया जादोंमोन। गाग्लोबनायनि गुदियाव खामानि मावग्रा रबिन बिश्वासनिबो आखाइ दङमोन। बे जाथायनि खौरांखौ दिसपुर पुलिसआ मोननायनि उनावनो जाथायसालियाव नुजाथि हैनानै दायनिगिरि रबिन बिश्वासखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। जोखोम जानाय मुन्नाखौ फाहामथाय होनो GNRC देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि खुसियासार ओनसोलाव बृहस्पतिबारखालि गोब्राब जोखोम जानाय मासे गान्दा बोखांदों हाग्रामायाव खामानि मावनाय मावख'गिरि मावफारियाफोरा। हायुङारि मानास हाग्रामानि बिबानगिरिया मिन्थिहोनाय बादिब्ला हायुङारि मानास हाग्रामानि खुसियासार ओनसोलनि हाग्रा गेजेराव 10 एबा 12 साननि सिगांनिफ्रायनो गोब्राब जोखोम जानानै दङमोन। गोब्राब जखम जानाय गान्दानि उननि आगसि आथिङाव गाज्रियै जखम जानानै आथिंखौ बाहायनो हायैनि अनगायैबो गासैबो देहानि गुबुन गुबुन बाहागोआव गाज्रियै जखम जायो। मख'नो गोनांदि बृहस्पतिबारखालि जखम जानाय गान्दाखौ हाग्रा बिफाननि मावगिरि मावफारियाफोरा ट्रेंकुलाइज खालामनानै मैदेरजों थिंखांनानै लाबोनानै देहा फाहामगिरिनि हेफाजाबजों फाहामथाय होयो। आथिखालाव हाग्रा बिफाननि बेंथायाव लाखिनानै जोखोम जानाय गान्दाखौ डक्टर कुशाल कुमार शर्मा, प्रभात बसुमतारी, दावहारु बर'नि हाखु दाखुयै फाहामथाय होबाय थानाय जादों। हायुङारि मानास हाग्रामानि बिबानगिरिया मिथिहोनाय बादिब्ला गान्दानि आथिङा बायाखैब्लाबो गाज्रि जोखोम जानाय गान्दाखौ आबुङै मोजां जानो थाखाय 1 दानसो सम नांगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।